त्रिपुरासानि राजनीति बाय बिहारनि राजनीति एक गैया बने बागै बिहाराव तामुंनाय तामुंखा आबो हायुंनि बररक जतन सैमानो जे आरो तामुंखा आबोंनि चंमारि कै तिनि आरो कक्साना तामुनो वासुगुइ जे ताइ खुमबा बर बारसा नांगौ बखुम तिनि आबोनो प्रश्न मासनाय दिनै राज्य सरकार बो नियागो केंद्र सरकार बो नियागो आबोनो द खुमका ना एडिसि सिंमायाखौ आबोनि बागै खुमताय बारसा हमाखलायखा तबे अबो मुतु खलाइते खलाइ बर टिटि एडिसिओ ताबुकनि जे बदल सिंतमानि अबदल त्रिपुरा मथा कुनु बदल बाय एलायन्स खायावैनो 2021 जेभाबे क्षमताव फैया ठीक 2023 बो आबोन एक प्रमाण फुनुगुरिखा किन्तु जोंजों द्वितीय बरक नेशनल पार्टी से पृथ्वी जतन दल कतर से सिनी ता किसी सानि बागै जे बरकेनु बेजो आं थांचु इका ताबु परने आरो नुजाखा जे मार्जिन बाहायके कमी दं 5 बोसोर गभर्नमेंट दंखुरो जे मार्जिन कमिखा तावते 5 बोसोर मार्जिन गभर्नमेंट दङ 2 बोसोर आबुन परते 2.5 बोसोर और बुसु मार्जिन कमी बुनो जे कग्रिमानि ओ कग्रक ताबु पर्यन्त थाइसापानो नारगिमानियाखौ सबका साथ सबका विकास माने सामने विकास शहरनि किसुंखाना किन्तु गामि आमचाइनि तामा विकास संखाबा एडिसि आमचाइयो जे रांग्रिनानि कक दंमानि जे कक सावबरक काम से खाई कुरमालिया काम से खाई कुरना बहुत तिप्रसा कन्ट्राक्टर ता कोइनो कामाखै ओ एलाका जुदि गुनेके सिमना बुरजंनगर मानदाय और जे खुमुलुं थांनाय दि कायसा काम के बुसुदि सेगलाय किन्तु काम बरनि काम फैकेबा बसरो 5 कोटी एकटा ब्रिजनि रां खायना थांगाखै 10 कोटी नांगौ आ जागा एनटीआर एडिसि एलाकाव 68% एरिया वसे असुकयै रां कम रिउंगाय बाजेट नि 2% और रां बेले नों एडिसिओ ताम खायने एवं आबोनि लगे लगे ताताल कक्साव दिनै मुख्यमंत्री बो ताताल कक्साव किनि त्रिपुरा साहामक्रे मंत्री बो ताताल कक्साव आदिनो जों नुका सासा हायर सेकेंडारि स्कुलाव कायसा मीटिंग जेबाबे सागाबो रेखा 400 कोटी बाजेट नि बायरे 2 कोटी जों रिखाबा आबोनि बागैनो बरक ताबु आं नायनि माने जनजाति मोर्चा रक बरक खायसिङो जों खोना गाबंनि जे माने याकारि काबुइ तावसिन दलप फाइने आरो बनि दल गोबां बदलुङि थाखा आ जागाव ताबु कैंडिडेट जखन चेंलायनाय माने जखन कैंडिडेट लायनाय आफुरु बंनि बिसोर गोबां दल बदलुङलायनाय मानिक साहानि दल बिप्लब देवनि दल निनि तातामना निनि प्रतिमा भूमिनि दल राजीव भट्टाचार्यनि दल बियागो निनि तामना रामपदनि दल निनि गोबां बदल अमाहायकिन थानाय आबोनि बागैनो जों सानायो हायके बरनो प्रोपागान्डा खायै नों जेसेबां तलांना सेसा खायै आबो सफल गाबोन साननि कक फिरम तामो दंनाय जे बते एडभान्स एडिसि सरकार बरक बीजेपी हाफांसि दखल खालाय दंखा एडभान्स बरक मोसाय दंखा मोसामो जों मोसाय दंले जों मै जेखे मोसाय दंमानता 28 तानि बिसिङो जों ताकालाय टार्गेट थंगा चिनि 25 ता जेनारेल सीट पर्यन्त जों दखल खायनाय आबो मुतुनार खम कारण जों साइमामले ग्रासरुट तामुगा थानाय विधानसभानि एवं थानाय लोकसभानि इलेक्शनाव जों बाय एलायन्स जोंनिसै एलायन्स माने आबो जों बनो सपोर्ट खायमोन अथतामनि बागै आबोंखा जों बाय बुबाग्रा बाय त्रिपुरा मथा बाय केंद्र सरकार जोंनो बरक जोंनो कायसा चुक्तिं लायखा एकर्डिं लायखा ओ एकर्डनि मुताबिक रिनानि हिनि जे किसा त्रिपुरा सर बुद्रिबले एवं 2023 जे परिमाण कम बुथ बेबर जिदिखा एवं आबो आसके विपदजनक थांगा जे आगामी दिनाव त्रिपुरा राज्योआव जे क्षमता फाइनान थांगाखाय अनेक कष्ट नांनाय बर फाइमिया एकमात्र तक सावनाय एलायन्सिं दि हायरिनाय इरायरिनाय इदि फुनुदि एडिसिओ क्षमता फाइकेसे 125 अमेंडमेंट चालू खायना फु ताबुनो रि फुनुदि निनि लैंड राइट ताबुनो रि फुनुदि चिनि चाकरी ताबुनो रि फुनुदि डायरेक्ट फंडिंग हिंगेबा पब्लिक बनता हमजेगनबा चिनि सीएम पूर्णचंद्र आदिन साखाबले ओ दाबि रक दरक जोंनो जखनो रिपाय खाय जों बीजेपी हिता सुबिया दंबा नोंसुरो कक बाय सिमी आलोचना सिमी कयबार आलोचना खायका कयबार थांलायका कयबार फैलायका रिनाय गासै बार लाइ सुरिबा
वाइसा लाइसुमां नों थांब्ले जों जखन सरकार दंफोर जुत सरकार दंफोर साख्रिनि बागै केवासो लाइसुनायोब्ले थाङो इन्टारभिउ रे पाइ थांब्ले ताको इन्टारभिउ न पन्यु जों साख्रि मैया तलाङै मैया आइ रखा